Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो आंनि बे YouTube चेनेल संगिता डायरियाव आङो दा थांनो ओंखारदों मन्दिराव आरोना दाख्लिनि ब्लगफोराव खोन्थादोंमोन आङो जोंनाव मन्दिराव सानब्रैनि फुजा दं होननानै ओमफ्राय दिनै थार्ड डे नामा आङो दा थांनो ओंखारबाय आरो नै गानफब जोमफब थांनो ओंखारबाय ओमफ्राय आङो इन्ट्रडक्सनखौ माने इन्ट्र'खौ आं मालायनि न'निफ्रायसो लादो आरोना आङो मोनसे जायगायाव दंफैयो लबर बागानाव नोंथांमोनजों ब्लग शेयार खालामसै नायनो मोजां मोनोब्लाथाय नायलांलायदो आरो लोगोफोरना जाब्बा जुब्बा ब्लग शेयार खालामसै थांबाय थानोसै सान्दुंआबो जि गोसा दिनै आयु माबाखौ जि माबा दाउ मायबा मायबि गाबलाजोबना आलाय सिलाय खालामजोबना दोनो हेलमेटाबो नै आंना इदिसो जाना दङ बाबुआ फंबाया लांनानै मा होनो इखो गावनिखौसो लाबोना होफैदों आंनिया गुवाहाटियावसो दंहैयो आंनिया स्कुटिनि माबाया हेलमेटा जाखाबायना राजा फैदो गुफुर गाननायजो मानायजो गरमजो हाद्रि नांसि थुला नांसि मोनो गुफुर गानबा गरमानो बांद्राय जायो ओमफ्राय थांनोसै गरमबाबो खानाय हगारबायहाय टाइम नुजाखायो नै 7:53 जाबाय थावाबो गेजेर नांबाय 43,465 किल'मिटार लांफानोसै सान्दुंआ होखावखादोलै भिडिअ बानायदों ब्रेकफास्ट जाबाय नोंसोर जाखाबाय जाथ'वाखै ओंखाम जाबाय लोगोफोर मन्दिराव सयाबिन सयाबिन मटर बुट खुमब्रा आलु बानलु संख्रि तेजपात ओंखाम दै जागासिनो लोगोफोर नै जोंहा लोगो मोनफैलायबाय माबा मा होनो मन्दिराव फैनायाव आयु आं मावा दाङा बोथिसे बेसेबा थेब्रे जाखांबायहाय आं बिराद सैतान दे लोगोफोर आङो एख' मावनो फैया ओमफ्राय जानाय टाइमाव ग्रोब मोनफैयो गोलोम गुबुलायनाय जाबाय नङाखै आं बायदि सैतान जानांगो मावनोबो मोना दांनोबो मोना ग्लब ग्लब जाफैनायल' दोखो जाफैबाय अमा बायदि नोंगोब्रा नै खानसि सुखाबाय गावबा गाव जानाय गावबा गाव सुनाय सुना लाबाय उदैयानो बेरलायसिगोन ओरैबा बुरजा जाखाबाय गोथाव मोनजायोहाय मालायनि संनाय जाबा मिरामिस जाबाबो मैगं हाग्राफोरा आलु जाबाय फिसालाया प्रसाद हागासिनो जि मालाय दे नोंसोर मावनायावनो जों आजादि थानांगो नोंसोरबो गाबोन जों बायदि मबाइल लाना फैब्रा गावसा मबाइल लाबोआखै खोमा गाबोन जों बायदि मबाइल लाना फै होमबाना हानो मोनगागोन ओं थौ बबेयाव जोंहानाव ए आं हाननो हाया आं खिन्थु सिलिन्डारखा आं हाननो हाया मुदुफुल बिबार हाननो फैदो जोङो मन्दिराव अनला ओंख्रि संनो अनलायाव होगोन ना अनलायाव होनो मुदुफुल दंसोगारो दंनायालाय जोंहानावबो दङ ओमफ्राय आं हाननो हाया ओंखायनो बायो आं जोंहानिखौ दान्दा गोलावबो गैयाना मैयाबा बायलायनासो जादों आं हाननो बानायनि
गोजौ बिदिनो आं बायो ओमफ्राय नायदावबाय थानो बासोगारो आं 10 थाखानि बायना लांदां लबर बागाननै हाथाराखै नामाहाय लबरखौलाय लबर बागान दंसैहाय इखिजा लबर बागान गय बागान इखिजा लबर बागान नै लबर बागान बिगोमाया बिगोमा मालाय माहाजोनथार लबर दं माने माहाजोन आरोना ना किउटि टुक्लु आया आया क्लाब क्लाब नायनो रोंगो दोखौलाय मबाइल थुनायखौबा मोजांहाय टेनसन गैया इदि बागान मोनसे खालामना दोननो हाबा मालाय बरियानो टाका हाबबाय थायो इसाना मालाय गय बागान इसाना लबर बागान गया मानसि थानायखाय बिराद मोजां जादों नोंसानाबो जोंहाना मानसि बाहा लानानै थबथा जाजोबबाय मुलिसो सारनांगौमोन दानि गथ'फोरा 1 मास 2 मासनिफ्रायनो बिराद मोजां मिनिनो रोङो देहाय 2 मास जाबाय होनदों ना थेवबाबो नै 2 मासनि गथ' बायदिखौनो नुलाया न' नैबो नाहरलायदो नुवाखै मुदुफुल बिबार लांनो फैदो जों मुदुफुल बिबार नोंसोर हानदो आं लागै गोरलैखौ लाना थागोन आं टुक्लु टुक्लु लबर बागान गय बागान इखिजा बेसेबा दङहाय जोंहाना गय बागान इसाना लबर बागान सोलायलायगोन र' गेजेराव मालाबा लबरा दाम गोसा जाबा जोंहानिखौ सोलायहैथां ओमफ्राय जोंहाना दाम गोसा जाबा नोंसानाव सोलायफैगोन ओइसां मैसां बेलुनखौ सोर लाबोनायले गथ' फिसानो बिदि बेलुन लाबोना होफैनो रोंबाय दादाया लाबोनाय बेलुनखौ इयावनो थायो खोमा बिमाया खम खामानि मोनो इयो गाबलाया खोमा ना टुक्लु गाबोना गाबा नोंलाय जि बिन्दास दङ थालिर मोनजाफैबाय नै सिनि साम्फाया बारा गिदिर जाखाया बहाबा मोजां हाफोरावसो एसे देरोना बिमाखौ सिनायबावो नै नायबावोबा ओइ हाबाब गैला जि मेगन सायोरा बिब'आ दाखालि फेसबुकआव बिफा हगारा ना सोर हगारा मिनिनायखौ सान्दुं गोसादो गरमदो खानाय बाखा दिखांजोबना लाबाय इसोर बेरायगासिनो इसानाव फैलायनो दिनैसो बिराद फ्रि मोनथारदों आङो फुजायाव फैनाय बाजिनो बेरायफैनो खानाय सानाय खाखोजोबना लाबाय गरम फैदो एसे किउट नुदो दिनै सिख्ला देरनायदो मोजांसिन जानायदो साफा जाबोगासिनो मालाय जोंनाथ' मोदोमानो फिसासो बिलोगो खानो होनांगोनहाय नोंसोरखो जोंहाना फिसाथार मानसियानो नै टेपापानो दोनै आखाइखौ दोननाय इयाव सानैनिखौबो सोरना गिदिर नुबाय मालाय दिनानिया नोंनिसो उन्दैबाबो गिदिरसिन मालाय पुस्तानो अनला मुदुफुल बिबार आलु जि बरिया जादोंना कालारा खम बुरजा खारदै होनांगौ इयाव नाङा लाब्रा मोनसे ओंखाम खोमा ओंखाम नायो लागासिनो जि गरम माबानिफ्राय मा होनो लोगोफोर मन्दिरनिफ्राय फैनानै ड्रेस गानस्लायफैबाय माफैबाय ओमफ्राय दा आङो माइ लामनायदो आरोना दिहुनखांबायानो आङो ओमफ्राय अकल बिरनाल' होनोसै ओरैबायदि सान्दुं गोसा माइरङाथ' जोबथ'वाखैमोन खिन्थु अमानो गुन्दै गैया ओंखायनो माइ लामनोसै
लामखांबाय जमानि अमा बैसागोनि दाख्लै लाबोदों आङो दिनै सानथाम ना मा जाबाय खोमा माने न'खरसेयाव 3.5 मा खरै फिसिनांगो सासे लोगोआ 3.5 मा फिसिबाय ओमफ्राय एबार आंनाव मोनफैलायबाय आंनाव मानै दंखायो इसोरथ' दोनजाबाखै आंखो एक्सट्रा दोनदो आदारखौनो उल्थायनासो दोनबाय नै देनजारलै